आसाम पुलिसाव मार्चआवनो साख्रि बेनिफ्राय आं मानो एलिजिबल जायासै एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बार्डेखौ लानानै एबा नोंथांमोना आसाम पुलिसनि एग्जामा माब्ला कन्डाक्ट जागोन एनालाइज भिडिअ लाना फैदों दा गासैखौबो बरायबाय फिन खनसेबाव बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ लोगोसे एग्जामनि थाखाय फरायगासिनो दङ आरो फिजिकेल टेस्टनि प्रेक्टिसा नोंथांमोनाहाय मोजां जागासिनो दङ बे जाबाय भिडिअआ स्पेसियेलि एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल एपिआर ड्राइभार दा अनलि बे कनस्टेबलनि बेनिफ्राय सेलेबेला मैया थांबाय स' नोंथांमोना भिडिअ नायाखैबा डिसक्रिप्सनाव नायबानो जाबाय बेनिफ्राय आइ बाटनावबो नोंथांमोना क्लिक खालामनानैहाय लिंकआव थांनानै नायनो हागोन स' बिदिबा गोबाव खालामा जों डिसकास खालामगोन एग्जाम माब्रै पास खालामनो हागोन साख्रिखौ जों माब्ला मोनहैगोन आसाम पुलिसाव दा लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा 1 नभेम्बर दा बिनि एप्लाइ जागासिनो दङ बिनिफ्राय लास्ट डेटआ 1 नभेम्बर अब्ला एग्जामा माब्ला जागोन एभि इउबि कनस्टेबलाव बेनि सायावनो कभार खालामदों मानोना फिजिकेल टेस्टआवल' मैक्सिमाम गोसो होगासिनो दं नाथाय एग्जाम थाखाय बारा गोसो होआखै जाहोना मा स' बिनि सायाव कभार खालामगोन दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन ना हाया जों डिटेल्सखौ नायगोन एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो खायसे गोबां कमेन्ट्स खालामदों बार्डे मिलायाखै एबा नोंथांमोना नट इलिजिबल जादों अब्ला मा कन्डिसन जाना दङ स' बेखौनो डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो नोंथांमोना लगिनआव थुनाय लोगो नोंनि रेजिस्टार थानायजों आइडिजों लगिन खालामदो अब्ला मा ओंखारो बेखौ नोंथांमोननि स्क्रिनाव दिन्थिगासिनो दङ दा जेब्ला लगिन खालामगोन नोंथांमोना बेबायदि अपसन मोनोबा स' नोंथाङा नट इलिजिबल माने नोङो एप्लाइ खालामनो हाला स' नोंथांमोना नाजाबाबो हाला जानो हागौ नोंनि बैसोआ गोरोबासै बेनिफ्राय नोंनि फरायनाया बार्डेया नोंना गोरोबासै अब्लानो बेबायदि दिन्थिगोन आरो नोंथांमोना जेबो अपसन गैला स' बेखौ आं बेयावनो क्लियार खालामबाय दानिया जों थांसै एग्जामा माब्ला जाथावगौ दा जोंहा हमना लाबाय फिजिकेल टेस्टआ फार्स्ट जाबाय एग्जाम होनोसै आरो बे एग्जामा वेमार्सआव जागोन अफलाइन स' बिनिफ्राय नोंथांमोननिया 100 कुइसन फैगोन आरो 50 नाम्बारनिल' एग्जाम जागोन आरो कुइसनखौ दानगोन बेनो जाबाय क्लास 9, 10 लेभेलनि कुइसन दानगोन एसेबांबो गोरा नङा स' नोंथांमोना एग्जामखौ पास खालामनो सिलेबासखौ फल' खालामनांगोन जुदि सिलेबास फल' खालामाबा एग्जाम पास खालामनो हानाय नंला आरो एग्जाम पास खालामनो हायाबा स' नोंथांमोनाहाय साख्रि मोननाय नङा दा बे एग्जामखौ पास खालामनो जोंहा मा खामानि मावनांगोन बिनि सायावनो कभार खालामदों बाथ्रा जाबाय फिजिकेल टेस्टआव एक्सेलेन्ट थांबाबो एग्जाम जुदि हायाबा स' नोंथांमोना साख्रि जाहैनाय नङा नाथाय नोंथांमोना एग्जाम पास खालामनो माखासे सिलेबासखौ फल' खालामनांगोन बेखौसो बेयाव डिसकास खालामदों आरो बिनिफ्राय एग्जामा माब्ला कन्डाक्ट जागोन बिनि सायावबो बे भिडिअआव नोंथांमोना डिटेल्सखौहाय एनालाइज भिडिअ मोननो हागोन स' दानिया एग्जामनि साबजेक्ट दा फार्स्टआव दङ मेथ्स दा फार्स्टआव मेथ्सखौ नोंथांमोना फल' खालामथारनांगोन जेरै नाम्बार सिरिज बेनिफ्राय नोंथांमोननि पार्सेन्ट दिहुननाय बेनिफ्राय प्रफिट लस बेफोरबायदि माखासे नोंथांमोना कमन कुइसनखौ नायनांगोन जेराव नोंथांमोनाहाय एग्जामाव फैबाय थानायखौ नुनो मोनखायो एन्ड फैबाय इंलिसाव ग्रामार सेक्सन नायनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि कम्प्रिहेन्सननि फैयो एन्ड बेनिफ्राय सेन्टेन्स कारेक्सन खालामनाय बेफोरबायदिखौ नोंथांमोना जाहाथे एसेबाबो नायो एन्ड बेनिफ्राय लजिकेल रिजनिंआ मेन्टेल एबिलिटि बे फैखाथारगोन सिम्पल फैगोन एसेबां हार्डबो फैनाय नङा स' नोंथांमोननि CCSD आव जेरै फैयो बेबायदि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ स' बेखायनो मोजां नाम्बार नोंथांमोना लानोबा रिजनिंआव पारफेक्ट जाबा स' मोजां नाम्बार नोंथांमोनाहाय मोननो हागोन एन्ड आसाम हिस्टरि फैखाथारगोन आसाम हिस्टरि बेसिकनिफ्राय नायनानै नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय जिअ'ग्राफिखौ नायथारनांगोन पलिटि नोंथांमोना पलिटिक्सनि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन इकनमिक्सनि सायावबो नोंथांमोनाहाय इकनमिखौ नायनांगोन माखासे नलेजखौहाय बेनिफ्राय एवारनेसखौबो नोंथांमोना नायनांसिगोन एन्ड बेनिफ्राय जिके थ' जिकेआवनो गोबां आन्दायनो हागौ थ' जिकेआ गोबां बिथोरनिफ्राय फैगोन सिंनिफ्राय आसामनि जिके इन्डियान जिके फैयो एन्ड बेनिफ्राय सबसे लेटेस्ट जाबाय कारेन्ट एफेयार्स थ' कारेन्टआव मा सोलिगासिनो दं बेखौबो नोंथांमोनाहाय नायनांगोन जेरै हमना ला दावहा जादोंमोन सोरजों जादोंमोन माब्ला जादोंमोन मानि थाखाय जादोंमोन एन्ड बेनिफ्राय स्पर्ट्सनि बागै फैगोन स्पर्ट्सनि बेनिफ्राय माखासे नेसनेल एवार्ड्स मोननायफोरखौबो नायबानो जाबाय जे सोर मा केटेगरिनिफ्राय मोनदोंमोन बे जाबाय कारेन्ट एफेयार्सआव गोग्लैयो माब्ला मा रकेटखौ लन्च खालामदोंमोन स' बे कारेन्ट एफेयार्सआव गोग्लैगोन नोंथांमोना बिनि फारसे नलेजआ थानांगोन मानोना स' दानि लेटेस्टनिफ्राय नायबानो जाबाय एग्जामा जोंहा जाहैगोन जानुवारियाव स' जोंहा जानुवारियाव जाहैनो गोनां दङ दा बिनि एग्जामा बर'न जागोन दा फैबाय एग्जामनि एनालाइज भिडिअ दा एग्जामा जाहैबाय नोंथांमोना हमना ला फिजिकेल टेस्टआ नभेम्बर लास्ट उइकनिफ्राय डिसेम्बराव जोबहैबाय एन्ड बेनिफ्राय एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो गोबां टाइम लायो बेनिफ्राय एग्जाम सेन्टार सेलेक्ट जाखांबासो एडमिटखौ इसु खालामो मानोना बे एडमिटआव माखासे एड्रेस थागोन एग्जाम सेन्टारनि बेखौहाय गासैबो अके खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय बे अके जानाय लोगो माखासे स्टाफ नांगौ जायो मेन पावार नांगौ जायो एग्जामखौ माखासे दैदेननो थाखाय स' बेनिफ्राय एग्जामा जाहैगोन बायदि एबा एनालाइज खालामना मोननो हाबाय जे जानुवारि नोंथांमोना 20नि सिगां चान्सआ दङ एबा चान्सेसआ दङ स' नोंथांमोना बेफोरबायदि समावहाय एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो लोगोसे मार्चआवनो 00 भेकेन्सि खालामगोन नालाय स' बेखायनो नोंथांमोननि साख्रिया मार्चआव जाहैसिगोन फाइनाल रिजाल्टआ स' बेनिफ्राय भेकेन्सिया नेक्स्ट लेभेलनिफ्राय आलदा फैसिगोनलाय बे नङा जे भेकेन्सि जोब्बाय नाथाय भेकेन्सिया फैबाय थागोन आसाम पुलिसाव दा जायफ्रा बैसो उन्दैमोन स' नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जेब्ला 2024आवहाय गोदान अफिसियेल नटिस फैगोन अब्ला नोंथांमोना आसाम पुलिसाव एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बेनोमोन माखासे आसाम पुलिस एभि इउबि कनस्टेबलनि एग्जामनि माखासे एनालाइसिस भिडिअ